दिनैहाय माबा आलासि फैगोन मोनथारदां गोसोआ माबा खेंखुर आलासि फैगोन बादि मोनखाथारबाय आङो फैथारखासिगोन। आयै आं फैबाय थांला आङो फैबाय आं। आयौ मा होनदों माबि? थांला आङो फैबाय आं थांलाहां खारखुमाबोबाय आं। आयौ मा होनदों बेबादि जायो बासाया? मा फैबाय आं फैजालायनायबो जायो? हाबा जाहैनाया माबा बिदिबो फैजालायो? आयै मा आखल जाखोहाय बियो थोस जाया बिदि थांफिननांगौ जाया हाब बिदि जानाय नंथ्रा सेस जाथारगोन अबाव मान अबाव सनमान। होमबालाय मानोथो नोंलाय बारजाब हाबा जानो नागिरा? नों जानायखायसो ना हरदों दाना खारबो हाबाब बुजानानैसो फैखो ना मानो फैखो नोंलाय हौवायालाय? नुवासै आरो नोंनि फैनायखौ बेबायदि फैनो हायो आरोखि नांलायखादों बियो। थांला आङो मा लाबसि आयै मा लाबसि? माबा लाब थालायनांगौ आरोखि माबा लाब जालायनांगौ। रुवाथि बादिसो खामानि मावहैनांगौ। बेरायनोबो गारि गैया मथर गैया जेबो गैया सानफ्रोमबो खामानिल' मावनांगौ। बाखाबाय आं थाङाहां आंनावसो फैसा बिहरबाय थायो। थांला आं थांनो होननानै फैयाखै। आं दिनैनिफ्राय थांला गावसोरासो मोजां आराम थायो। बयसो न'आव थाबासो आराम थानो मोनोमोन। थांला आङो। आं होनबा न'आव खामानि मावनाया रुवाथिसोमोन आरो हाबा जाबाय बुलिथे संसार जानायावलाय सङै खावै दाउै अमायै फिनानैसो ग्रों रायजो जायो दा। होनबालाय नोंनि बादिबा बेफोरबायदि खामानिखौ गिनानै खारनांगौ आरोखि अबाहाय बाहायनांगौ जाखो नोंलाय आंनि गियान फोरोंहरनायखौलाय? एथ' सनमान बिदि जायाहाय थांफिननांगौ मान सनमाननि खोथा दङ। बेफोरबायदि जानो नाङा मानसिनि गियाना। बेखौनो हर ससेनिफ्राय मावै दाङै खावै जाहोनानै नोंसोरखौ मोजां गियान फोरोंहरबाय होमबा बेबायदिसो खालामहैबाय नोङो नांलायबायहैयोसो ना मायोसो। दे थांफिननाय थां हाब आंनि मान सनमानखौ लाखिनांगौ ना। थांफिनसै आङो एखमबा गोसोखांलाय लाङो आराम थानो मोननायखौ। आजां सोरांनायनिफ्राय खामानि नालाय रावबो मावफाग्रा गैया बालायलाङो आंहा। होमबालाय थांफिनसै आं आरामनोबो खोन्थाबोखायाखैमोन सिरि थांफिनसै आं होमबालाय थांसै आं थादो होमबा थांसै आं।